जथायै द' आफादजों बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो लाइखुन्थिया गायसनबाय। बोहैथि दाननिनो डिसेम्बर दाननि 10 आरो 11 अक्ट'खालि खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफादनि 23 बोसोरसालिया जथुमा। खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 18थि 2 बोसोरसालिया जथुमा। खुंग्रिं जौगाखां आफादनि खुंगा 5थि बोसोरसालिया जथुमा। खुंग्रिं दखरा बर' समाजनि खुंगा 6थि बोसोरसालिया जथुमा। खुंग्रिं प्राइमारि ट्राइबेल संघनि खुंगा 8थि बोसोरसालिया जथुमा। खुंग्रिं हिमालया हारिमु आफादनि खुंगा 2थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंग्रिं जथाइ गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो लाइखुन्थिया गायसनबाय। बेनिनो दिनै लाइखुन्थियाखौ बिबानगिरिफोरजों लोगोसे बानजाय आफादनि मासिगिरि लिंथुमगिरि बिथांमोना गायसननाय जायो। बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय जे जोंहा खुंग्रिं ओनसोलनि मोनद' आफाद फारियै खुंग्रिं गुदि बर' थुनलाइ आफाद, खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद, खुंग्रिं दखरा बर' समाज, खुंग्रिं प्राइमारि ट्राइबेल संघ, खुंग्रिं हिमालयान हारिमु आफाद आरो खुंग्रिं जौगाखां आफाद जथायै जोंहा फैगौ डिसेम्बर दाननि 10 आरो 11 अक्ट'खालि जोङो साननैनि हाबाफारि लानानै जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो जोङो सिगां दङ आरो दिनैहाय बै जथुम्मानिनो जोंहा मोनसे लाइखुन्थिया गायसननाय बे हाबाफारिखौ जों एसे सिगाङाव मावफुंबाय आरो आं आसा खालामदों बे लाइखुन्थिया गायसननाय हाबाफारियाव जोंनि गुबुन गुबुन आफाद मोनद' आफादनि अनगायैबो जोंनि ओनसोलनि गोबां सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनहा बाहाय मैखोमै बाहागो लादों। आं बिथांमोननिसिम आङो खुंफुं आफादनि मासिगिरि जानानै आं बिथांमोननो साबायखर जासिगोन। आं आसा खालामो फैगौ जोंहा 10 आरो 11 डिसेम्बराव जानो गोनां बे जथुम्मानि गेजेरजों जोंनि खुंग्रिं ओनसोलनि मोनद' आफादनि जे फैबाय थानाय 100 बोसोरनि मोनसे गोलाव बिथांखि बे बिथांखिया बे जथुम्मानि गेजेरजों सावरायजागोन आरो फैबाय थानाय बे जथुम्मानि गेजेरजों जोंहा जोंनि एबसुनिफ्राय बाहागो लाफैनाय जोंनि आलासि बिथांमोन, बर' थुनलाइ आफादनिफ्राय बाहागो लाफैनाय जोंनि दैदेनगिरिफोर, जे मोनद' आफादनिफ्राय बाहाय बाहागो लाफैनाय जोंनि गेदेमा आलासि बिथांमोनहा निस्सय जोंनि खुंग्रिं ओनसोलनि जे जौगानाय, लुखांनाय, फोजौनाय, फेहेरनाय, दाफामफिननायनि फारसे निस्सय बिथांमोनहा जोंनो माखासे सुबुरुन होलांगोन बेखौ मिजिं खालामो। आं आसा खालामो बे जथुम्माया मोजाङैनो जोबगोन आरो जोंनि जेसेबां बे जथुम्मानि गेजेरजों जोंहा बानजाय आफाद दानानै होदों, गुबुन गुबुन दालाय आफाद दानानै होदों, बिथांमोनहा निस्सय मैखोमै खामानि मावगोन आरो जोंनि जेसेबां बाहाय जोङो जथुम्मा खुंनो जों सिगांदों बिथांमोननि जे दैदेनगिरि बिथांमोनहाबो निस्सय बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लानानै जाफुंसार खालामगोन आं बेखौ मिजिं खालामो आरो जोंनि ओनसोलाव जोंहा 100थानि बारा जा गामिफोर दङ बे गामिनि गावबुरा बिथांमोन, जोंनि ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना निस्सय बे बोसोरसालिया जथुम्मायाव मैखोमै बाहागो लागोन आरो जोंखौ मदद खालामगोन आं बेखौ मिजिं खालामो।